लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव खुलुमनाय जासिहरलायबाय आरो आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ जोबजासे नायगोन होननानै नायनानै मोजां मोनोबा अननानै प्लिज लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे आं मैयानि ब्लगाव खोन्थादोंना नोंथांमोननि सिगाङाव आं माने दिनै मेकआप बानायनो लागोन हिन्जाव गोदानखौ आरो आङो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ मैयानि ब्लगाव खोन्थानाय जायाखै दिनै आं खोन्थाजोबगोन आरो स्रा स्रिनो नायबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय दा आं हिन्जाव गोदानखौ देलायहोनो नागिरदों लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दे लेट्स गो स्टार्ट तुमको भी है खबर मुझको भी है पता हो रहा है जुदा दोनों का रास्ता दूर जाके भी मुझसे तुमको भी है खबर मुझको भी है पता हो रहा है जुदा दोनों का रास्ता दूर जाके भी मुझसे बारा मेकआप नाङानो ओरैनो सिम्पल मेकआप जेबो खालामासै फाउन्डेसन लागायबाय पाउडार होबाय स्प्रे सारबाय अनलि बेल' बेना खामाना ओमफ्राय हिन्जाव गोदानासो बिराद माबा जायोना खामानि जायो गोबाव लायो बिसिना हौवाफोरना जेबो नङा जाबाय आगै जाबाय है जुदा दोनों का रास्ता दूर जाके भी मुझसे तुम मेरी यादों में रहना कभी ओंखाम आंना मिरामिस जायो नालाय ओंखायनो हारसिं जाबाय लोगोफोर गैया आंजों लोगोसे लोगो दंमोन गावस्राबाय बेयाव फिथा ना बेदर जाहैबाय ओमफ्राय आंहा मिरामिस रुमनिफ्राय आरो हारसिं जानोसै ओंख्रिखौ खोन्थालां दालि जहल खुबसा लुलाब्रा पापर मैखुन नै ओमफ्राय नै थाइबें खाजि गाजर ओमफ्राय पनिर मेंबाय 2टा जाबाय टाइमा हिन्जाव गोदान देलायखांनानै जाबाय दहायनो देलायखांदों होमबाबो लोगोफोर देलाय जादों नालाय ओमफ्राय बेखौनो देलायहोबाय ओमफ्राय दा जाबाय थानोसै लोगोफोर दे मा लायदों
माबानि सिडलिनि लोगोफोर मोजाङै नायनानै ला आंना बिजाब जालिया सिडलिनि बिजाब जालि नैबेहा फिसाला बिजाब जालिनि फिसाला मायाव ने हनै सैमालाय हेलौ लोगोफोर हाय लोगोफोर होनदों मबाइल तुमको भी है खबर मुझको भी है पता हो रहा है जुदा दोनों का रास्ता दूर जाके भी मुझसे तुम मेरी यादों में रहना कभी अलविदा ना कहना कभी अलविदा ना कहना कभी अलविदा ना कहना तुमको भी है खबर मुझको भी है पता हो रहा है जुदा दोनों का रास्ता दूर जाके भी मुझसे तुम मेरी यादों में रहना कभी अलविदा ना कहना कभी अलविदा ना कहना कभी अलविदा ना कहना तुमको भी है खबर मुझको भी है पता हो रहा है जुदा दोनों का रास्ता दूर जाके भी मुझसे तुम मेरी यादों में रहना कभी अलविदा ना कहना कभी अलविदा ना कहना कभी अलविदा ना कहना थांसै जोंहा लोगोफोर नै बिसोरखौबो बाय होनलांसै बिसोर थालांसिगोन गरसिंफारानि दं ओमफ्राय बबेनि दंथाय नै खालांबाय सुसमिता ओरै नाहरदो एसे दे बाय बाय सान नायनो साइस गोजाथार बिबोनांफोरा थाथा दुमे नाय आफा थादो जा दे बाय आफा बियो नाय विंगार फैखादोंमोन नालाय बिसोरजों थांफानोसै दा थांबाय थानोसै होनबालाय